खुलुमबाय बड'लेण्ड पुलिस स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव राजखान्थियारि जे बाथ्रा दान्थेलायनायनि जे बिथिं थामहिनबा बे समाव गोख्रों रावजों बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया बे समाव थुंगेयाखै थामहिनबा जोबनानै थाङाखै आरो बे समावनो बिटिआर नि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों हाग्रामा महिलारिखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बे महिलारिजों मोनसे समाव बर'फोरा बा बर' माहारिनि गासैबो बर'फोरानो बिथांमोनजों दंमोन आरो बर' नङैफोराबो बा बर'नि अनगायै गुबुन हारिफोराबो बिपिएफ राजखान्थि हानजायाव दंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों नाथाय बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाजों रावबो गैला बिपिएफ राजखान्थि हानजाया मिनिंलेस होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव राकेश ब्रह्म आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाजों जा दैदेनगिरिफोर दं बै दैदेनगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हानजानि गाहाय बिथां हाग्रामा महिलारिनि आइथें सिङाव थानानै खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथांनि सिङाव थानानै खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजा बे राजखान्थि हानजा बे हानजाखौ मिनिंलेस होननानै बाथ्रा बुंथिदों जेबो ओंथि गैया बेवहाय रावबो थाया होननानै बाथ्रा बुंथिदों सिगांनि सानाव बर'फोरजों लोगोसेनो बिटिसिनि गुबुन गुबुन हारि माहारिसाफोरा बिपिएफ राजखान्थि हानजाखौ अनसायोमोन मोजां मोनोमोन नाथाय बिथांमोनजों आथिखालनि समाव रावबो गैला बिथांमोनजों गोबां दैदेनगिरिफोरानो जानगारलांबाय गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ नि गाहाय बिथां हाग्रामा महिलारिखौ नागारनानै बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजादों थांबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो जा दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा बे समाव हाग्रामा महिलारिनि आइथें सिङाव थानानैसो खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ 100% दिनैनि दिनावहाय आरो हाग्रामाजों सोर थाफानो आरो मानो थाफानो मिनिं गैयि अबस्थायाव दिनै बिपिएफआ दङ दिनै नुदों हाग्रामानि जे बिपिएफमोन मोनसे समाव गासैबो बर' जाथियानो बिपिएफमोन आदार कास्टआबो बिपिएफमोन दिनै नायबाय सासेनिफ्राय थाङै दिनै हारसिं थाहैबाय आरो जिखिनि दङ बिथांमोन जि लिडारफोर दं रबिराम नार्जारिखौ लानानै दुर्गा दासखौ लानानै हितेश बसुमतारी लानानै बिथांमोनखौ दिनै हाग्रामाया गावनि आथिंजों गादबनानै दोनो आरो बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिखौ बा हाग्रामा महिलारिजों थाफाग्रा उन्दै लाइमोन दुस्त सेंग्राफोरासो हाग्रामा महिलारिजों दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ बे समाव बिथांजों हाग्रामा महिलारिजों बिपिएफजों उन्दै लाइमोन दुस्त सेंग्राफोरासो बिथांमोनजों दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ गोरलै सेंग्राफोर दुस्त सेंग्राफोर कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि थिखादार बे सासे थिखादार गावनि उदैनि सिन्था खालामग्रा बे सासे मानसि न' बिल्डिं लुनायनि सिन्था खालामग्रा मानसि बेबायदि मानसिया दिनै लामा बहा बेरायनानै सोरनि जेबो गुदि गैया बिजौ गैया गावनि बिल मोनिखौ रागा जोंनानै बे रायजोजों माने गाज्रि मेसेज होबथिंगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों दे कास्टम बसुमतारी जाय कास्टम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि सिनस्रि बे सिनस्रि आफादाव थानो हायै दैदेनगिरिफोरासो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाजों दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बिथां ठिकादार बिक्रम दैमारि बे बिक्रम दैमारिया गावनि बिल मोननो थाखायसो बिथाङा नाबां जाबां बाथ्रा बुङो जेराव थाङो बेयावनो मिनिंलेस जेराव थाङो बेयावनो बिथाङा जानला मानला बाथ्रा बुंबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ बिथाङा बिल मोननो थाखाय गोबां बाथ्रा बुङो बिलनि सायावसो बा बिलनि थाखायसो बिथाङा बिपिएफ राजखान्थि हानजायाव बाध्यआव दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्मआ थारैनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया फैगौ मार्च दाननि सिगांनो जोबस्रांलांगोन नामा राकेश ब्रह्मआ जेरै बुंदों जे फैगौ मार्च दाननि सिगांनो जे बिपिएफ राजखान्थि हानजाया जोबस्रांलांगोन बाथ्रा बुंनाया
थारैनो मोगथां महर मोनगोन नामा मानोना बे समाव नुनो मोनदों जे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर BPF राजखान्थि हान्जानि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा बे समाव BPF नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थांबाय आरो बे समाव खोथा सावराय जाबाय थादों दे बे समाव खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारियाबो BPF राजखान्थिखौ नागारनानै BJP राजखान्थि हान्जायाव थांनायनि मोनसे सावरायनाय आयदाया सोलिबाय दं आरो बे समावनो बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारी थांनायनि उनाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा BPF नागारनानै BPF खौ थारला लांदां खालामलांगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समाव बिथां बुंथिनाय थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बुंथिनाय दे फैगौ मार्च दाननि सिगांनो जे BPF राजखान्थि हान्जाया जोबस्रांलांगोन बाथ्रा बुंनाया मोगथां महर मोनगोन नामा बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ होबाय गोजोन्थों। आं UPPL दोलोनिफ्राय जानानै बिराद जेबो बुंनांगौ गैया मानोना गासिबो जोंनि बे भारत देशआव बयहाबो फान्डामेन्टेल राइट दङ आरो बिदिनो गाव जेराव मोजां मोनो बे राजनीतिक दोलोखौ बिथांमोना हमनो हायो। बे समाव खाम्फा बरगयारिया BJP आव थांनायाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मानोबा जोंनि मेन टारगेटआनो BPF सोखा गतिके BPF आ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो बे खोथाखौ जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे BPF आ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबलांगोन दिनै खाम्फा संकर रबिराम संकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय BPF खौ जों बे BTC ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ आरो बेखौ BJP आबो मावलांगोन बेखौ UPPL आबो मावलांगोन खिन्थु जोंनि जे भिजन आगोलनि बे ओरैहाय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ फिन खेबसेबाव BTC आव चिफ बानायनाय आरो 2026 आव जि माने विधान सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दङ बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्थ्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि बेवहाय खाम्फा बरगयारिनिबो थांखि बेवहाय प्रमद बर' बिथांनिबो थांखि बेवहाय मानगोनां चन्दन ब्रह्मनि थांखि बेवहाय राकेश ब्रह्मनि थांखि बेवहाय जोंहा रन्जित बसुमतारिनि थांखि जों गासिबो बे एखे ट्रेनजोंनो खामानि मावगासिनो दङ बबावहाय ना बहाबा बाहायबा BJP आव थांबाबो खाम्फा बरगयारि बायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ बेनिखायनो बिथांखौ आङो BJP आव थांदोंबाबो आं UPPL दोलोनिफ्रायनो उइस खालामदों बिथाङा जेन फिन फैफिननानै काउन्सिल इलेक्सनाव जुदि बिथाङा प्रेजेन्ट खालामोबा जाहाथे बिथाङाबो काउन्सिलखौ दैदेननायाव मोजां जोंनो हेफाजाब होयो बेखौ जों खामानि खालामगोन 100% दिनैनि दिनावहाय आरो हाग्रामाजों सोर थाफानो आरो मानो थाफानो मिनिं गैयि अबस्थायाव दिनै BPF आ दङ दिनै नुदों हाग्रामानि जे BPF मोन मोनसे समाव गासैबो बर' जाथियानो BPF मोन आदार कास्टआबो BPF मोन दिनै नायबाय सासेनिफ्राय सासेनिफ्राय थाङै दिनै हारसिं थाहैबाय आरो जिखिनि दङ बिथांमोन जि लिडारफोर दं रबिराम नार्जारिखौ लानानै दुर्गा दासखौ लानानै हितेश बसुमतारी लानानै बिथांमोनखौ दिनै हाग्रामाया गावनि आथिंजों गादबनानै दोनो आरो दिनै बेराफारसेथिं गोरलै सेंग्राफोर दुष्ट सेंग्राफोर कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि थिखादार बे सासे थिखादार गावनि उदैनि सिन्था खालामग्रा बे सासे मानसि न' बिल्डिं लुनायनि सिन्था खालामग्रा मानसि बेबायदि मानसिया दिनै लामा बहा बेरायनानै सोरनि जेबो गुदि गैया बिजौ गैया गावनि बिल मोनिखौ रागा जोंनानै बे रायजोजों माने गाज्रि मेसेज होबथिंगासिनो दङ आरो बेराफारसेथिंजाय कास्टम बसुमतारिया मोनसे सिंस्रि बायदि जि माने पार्टी दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि गोथार आफादजों बे थाफानो हायि सासे सुबुं दा बेबायदि मानसिफोरखौ जेब्ला आगोलाव दोननानै BPF खौ सालायगोन बे समावहाय गोदोनिफ्रायनो संग्राम खालामबोनाय BPF खौ बानायबोनाय जायफोर आदामोन दंमोन आइमोन दंमोन आब'मोन दंमोन बिसोर दिनै जोबोद लाजिंसिं अबस्थायाव दङ बेनिखायनो गासिबो फैगौ मार्च दाननि आगोल UPPL नङाबा BJP आव गासिबो BPF दैदेनगिरिफ्रा जइन जाजोबथारगोन बे एकदम खाथां आरोखि